Hello guys, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि ब्लगाव बयखौबो थाबाय। आसा खालामदों नोंथांमोना बयबो मोजां दं जानांगौ। आंबो मोजां दं आरोना। ओमफ्राय दायो आं ब्लगखौ स्टार्ट खालामसै आरोना। नोंथांमोना बयबो नायलांबाय थाबानो जाबाय आरो गोदानबा साबस्क्राइब, लाइक आरो फल' खालामनानै जाबाय आरोना। लोगोसे लास्टआव कमेन्ट खालामनाय जाबाय आरोना। ओमफ्राय दा आं ब्लगखौ स्टार्ट खालामसै आरोना। थ' माथो गोबाव खालामथारनो, नोंथांमोना बयबो नायलांबाय थाबानो जाबाय। थ' let's go. लोगोफोर, नै फुंनि अमा बेदर संलायबाय नै। बा बरिया, होख्लायनोसै दिनैबो, जाखावलायनोसै अमा बेदरजों। अमा बेदर गोजा दिनैनिया। माबाफोर होगोन? कबि आलु। ए, कबि आलुनो लाब्रा होनदां नोंसि दिनैबो। जोल जोल जालायदों मेजेमा। दिनैनिया ताजा आरोना। फुङावनो लायबाय सेरसे, मैयाबो सेरसे। रेडि जाबाय, रेडि नै अमा बेदरजों आलु कबि लाब्रा, बरिया जानोसै। थिं रानगासिनो नै। वा, अमा मेजेम, आलु, बान्दा कबि, प्लाम सान्देनि नामाव जानोसै आरो।